खुलुमबाय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरग्रोनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव दङ। मैया इलेक्शननि समाव एमएलए उखिल गगैया द्रौपदी मुर्मुनि सिगाङावहाय मोनथाम बाथ्रा बुंदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै सावथाल, आदिबासि आरो गोबां बागानिया सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायदोंमोन। बेखौनो लानानै बियो दिनैहाय खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय निमाहा बिदों। दंफां मुरा आदिबासि महिला नङा आरो गाहाय थाखोनि मानसि बुंदोंमोन। बेखौनो आदिबासि सुबुंफ्रा दुखु मोनदोंमोन। बेनिखायनो दिनैहाय गासै आदिबासि सुबुंफ्रा आंखौ निमाहा होदो। आंनि बे रायजो दला गासै गाहाय थाखोनि रायजो राजाफोरनिनो दल, अन्नानै गावनिनो आंगो होननानै निमाहा होदो होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगांजों आदिबासि सुबुंफोरनियावहाय निमाहा बिनाय जादों। दिनै न'दुवार आबसु आरो बिश्वनाथ जिल्लानि आबसु, बर' थुनलाइ आफाद आरो जयै रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंनाय जादों। थांनाय साननैसो सिगां आसामनि फरेस्ट मिनिस्टार चन्द्रमहन पाटवारी बिथाङा 300 हेक्टर हायावहाय दंफां लाइफां गायफिननायनि बाथ्राखौ लानानै गोबां सुबुंफ्रा दुखु मोनदों आरो बेखौनो गिख्रंदों। बर'फोरनि हाखौसो सेख'लायसिगोन नामा होननानै बेखौनो गुवारै दिनैहाय सावरायमेल लानाय जादों। दिनै आसाम सरकारनि सावस्रि बिफाना दिनैहाय कभिड-19नि बिथाखौ लानानै बिश्वजित जिल्लायावहाय गंनै बोलेर' पिकआप बेखेवनानै होनाय जाबाय। गंसे बोलेर' पिकआपखौहाय गहपुर ओनसोलाव आरो गंसेखौ बिश्वनाथ ओनसोलावहाय दोननाय जागोन। देहानिफ्राय रैखाथि होनो, सांग्रांथि होनो थाखाय बयखौबो कभिड-19नि भेक्सिन लानो थाखाय खावलायदों आरो बे भेक्सिनखौ बेसेन नाङैनो होनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जायो। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि खासियाबारि देहा फाहामसालिया बुहुत थाग्रा न'सो जाबाय होननानै खासियाबारि ओनसोलनि सुबुंफ्रा बुंदों। 50 जौखोन्दो जाखानाय न'आवबाबो दासिमबो खामानिया जेबो मावजायाखै आरो हस्पिटाला खुलिजायाखै होननानै बिथांमोनहा बुंदों। बिपिएफ सोरखार दैदेननायनिफ्रायनो खामानिखौ मावबोदोंमोन, नाथाय मावफुंजायाखै आरो प्रमद बर'आबो बोसोरसे सिगां बेखेवहैदोंमोन, नाथाय दा हाग्रासो दुफुंफिनजोब्बाय होननानै बिथांमोनहा बुंदों। बेखौ खालामगोन ना खालामा गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों। दिनैहाय गोलाव लामा जानायनि जाहोनावहाय गसाइगाव नङाबा सराइबिलाव लांनो गोनां जायो। बिनि थाखायनो माखासे बेमारिफ्रा लांस्लाबनो हायियावहाय लामायावनो थैनो गोनां जायो होननानै बिथांमोनहा बुंदों। बिनिखायनो बिटिआर सोरखारखौ थाबैनो बेखेवनानै होनो थाखाय खौरांगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोनहा खावलायदों। बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे दुखुनांथाव खौरां। चिरां जिल्लानि दारगारि ओनसोलनि जियागुरि गामिनि निजोम इस्लारिनि बिसि फनसु इस्लारिया गोमानानै दङ। थांनाय सुनिबारनिफ्रायनो मोदोम सानायनि मुलि लायनो होननानै बाजाराव थांदोंमोन, बेनिफ्रायनो फैफिनाखै होननानै न'खरनि सुबुङा फोरमायदों। सोरबा बेंगालराव थानाय सेंग्राजों सावरायबाय थाखायोमोन होननानै फिसाफ्राबो फोरमायदों होननानै फिसाइया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दा जे जाबाय अन्नानै फिसाफोरनि मोखांखौ नायनानै फैफिनदो होननानै न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों आरो सोरबाफोर नुयोब्ला नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारजों नोंथांमोनहा खोन्थाहरनो हागोन आरो फोरमायहरनो हागोन नोंथांमोनहा लोगो मोनदोंब्ला। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।